बड'फ गेजेरथियारि सोलायनाय मावथांखिनि गेजेरजों नैथि इंटर डिपार्टमेंटल फुटबल टुर्नामेंट आरो सेथि इंटर डिपार्टमेंटल काबाड्डी टुर्नामेंट हाबाफारि लादों। बड'लेण्ड मुलुग सोलोंसालि दालाइसा एबसुनि खुंगा 16थि बोसोरारि जथुमा आरो गोदान फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै बड'फा गेजेरथियारि सोलायनाय मावथांखिनि आयदा बायदियै बड'लेण्ड मुलुग सोलोंसालि दालाइसा एबसुनि बानजायनायाव दिनैनिफ्राय सानबानि हाबाफारिजों बड'लेण्ड मुलुग सोलोंसालिनि मोन 14 बिफाननि फरायसा आरो फरायसुलिफोरनि गेजेराव फुंगा नैथि बिफानारि जोलुर बादायलायनाय आरो फुंगा सेथि बिफानारि काबाड्डी बादायलायनाय गेलेनाय बादायलायनाय हाबाफारि लादों। हौवासाफोरनि थाखाय जोलुर आरो हिन्जावसाफोरनि थाखाय काबाड्डी बे मोननै गेलेनाय आयदाखौ लानानै दिनैनिफ्राय बड'लेण्ड मुलुग सोलोंसालियाव जागायनाय बे गेलेनाय बादायलायनायाव जागायजेननाय खेलाया बर' बिफान आरो राजखान्थि बिफाननि गेजेराव जोलुर आरो राजखान्थि बिफान आरो केमिस्ट्रि बिफाननि गेजेराव काबाड्डी गेलेनायनि गेजेरजों जागायजेनो। दिनै बे गेलेनाय बादायलायनायनि बेखेवजेननाय हाबाफारियाव हौवासाफोरनि जोलुर बादायलायनायखौ बेखेवजेननानै होयो एबसुनि गेलेमु नेहाथारि गणेश बसुमतारी आरो काबाड्डी गेलेनाय बादायलायनायखौ बेखेवजेननानै होयो बड'लेण्ड मुलुग सोलोंसालिनि बर' बिफाननि बिबुंगिरि इन्दिरा बर'आ। बे हाबाफारियाव अल आसाम फुटबल एसोसिएशननि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्म, एबसुनि लोगो सोलोंथाइ नेहाथारि रमिय कुमार बसुमतारी आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरिफोर आरो एबसुनि गेलेमु नेहाथारि गणेश बसुमतारीजों लोगोसे बड'लेण्ड मुलुग सोलोंसालिनि दालाइसा एबसुनि आफादगिरि हादोरसा बसुमतारीया बाहागो लादों। दिनै बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जे दालाइसा जे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद दङ, बिथांमोना दिनैनिफ्राय जे बड'फा गेजेरथियारि मावथांखि जे बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बेखौ दिनैनिफ्राय बिथांमोना जागायजेनदों। आरो दिनैहाय बे जागायजेननायाव दिनै बेखेवगिरि महरै आंखौ लाबोनायलाय आङो बड'लेण्ड मुलुगनि बिथांमोनखौ आङो मोजाङै मोजां जे हास्थायदों जाहाथे बिथांमोना दिनैनिफ्राय जे बादायलायनाय जे फुटबल जा काबाड्डि जा जिखुनु इभेन्टआनो जा बिथांमोना दिनैनिफ्राय जागायनानै जोबजासिम मोजाङै जागायनो हायो आं बेखौ हास्थायबाय। आरो लोगोसे फैबाय थानाय समाव बड'लेण्ड इउनिभारसिटिया जाहाथे बुहुमनाङै जे इन्टार इउनिभारसिटि इन्डिया लेभेलाव जायो बेहाय बिथांमोनाबो जाहाथे पार्टिसिपेट खालामनानै मोजां गेलेगिरि बा गेलेनानै दिन्थिनो हायो आं बेखौ हास्थायदों। आरो दिनैनि जि गेम जे फुटबलाव दिनै बर' डिपार्टमेन्ट आरो हिस्ट्रि डिपार्टमेन्टआ जागायजेनबाय, बेहाय मोजाङै जादों गेलेनाया। आरो लोगोसे काबाड्डियाबो जादों। जायखिजाया बड'लेण्ड इउनिभारसिटिया जाहाथे फैबाय थानाय समाव बिदि गेम बा जोंनि बड'फा गेजेरथियारि मावथांखिनि जि थांखि बेखौ मावफुंनो बिथांमोननि थाखाय जोबोद जोबोद साबायखर। फरायसाफोरनि बाहागो लानाया माबायदि आरो फरायसाफोरनि थाखाय बे इउनिभारसिटि फरायसाफोरनि थाखाय माबायदि गोनांथि दं होनना सानो बेफोरबायदि इभेन्टखौ? गोनांथिया बेनो इन्टार इउनिभारसिटि जानायाव बिथांमोना जाहाथे मोजाङै पार्टिसिपेट खालामनो हायो आं बेखौ हास्थायदों। बे जाहैबाय जिखुनु डिपार्टमेन्टआ जाहाथे बिसोरनावबो गेलेगिरि थायो। आरो लोगोसे बेहाय मोनसे जोंनाव बेहाय बड'लेण्ड इउनिभारसिटियाव गोबां डिपार्टमेन्टनि गोनांथि दङ। आरो दा बेहाय बेनो जाबाय बेयाव बेलेग बेलेग डिपार्टमेन्टआव जाहैबाय बेहाय स्पर्ट्स डिपार्टमेन्ट माने फिजिकेल एजुकेसन एन्ड स्पर्ट्स डिपार्टमेन्टआ बेयो थाथारनांगौ। आरो बे थायोब्ला बे साराउन्डिं जे फिल्ड बा बेयाव जिखिनि हाग्राफोर जानानै थानाय बेफोरो माने बे डिपार्टमेन्ट थायोबा गासिबो क्लिन बा साफा जायो। आरो बिथांमोननि थाखाय बे फिल्डआनो बिसोरनि क्लास लायो, बेहायनो जिखुनु इभेन्ट बा एक्टिभिटिफोरा बेहायनो जायो। ओंखायनो बे डिपार्टमेन्टआ थायोबा जे बड'लेण्ड इउनिभारसिटियाबो मोजाङै माने साबना हामना जागोन। आरो बेखौ जुदि डिपार्टमेन्टआ जुदि गमामायैनो फैयोबा बेहाय गेलेगिरिफोर बिथांमोनाबो बिराद मोजां गेलेनो हागोन आरो जौगानाय फारसे दावगानो हागोन। दिनैनिफ्राय जागायनानै बड'लेण्ड मुलुग सोलोंसालि दालाइ दुलाइ बर' फरायसा आफादा नैथि खेबनि थाखाय बड'लेण्ड मुलुग सोलोंसालियाव सेकेन्ड इन्टार डिपार्टमेन्टेल फुटबल टुर्नामेन्ट आरो लोगोसेनो सेथि खेबनि थाखाय फार्स्ट इन्टार डिपार्टमेन्टेल काबाड्डि टुर्नामेन्ट खुंफुंदों। बे खुंफुंनायाव माने गोबां फरायसा फरायसुलिफ्रा बाहागो लादों। बेहाय माने इन्टार डिपार्टमेन्टेल हिसाबै गासै 14टा डिपार्टमेन्टआ बाहागो लादों फुटबलाव। आरो लोगोसे काबाड्डियाव मोन 12 डिपार्टमेन्टफोरा बाहागो लादों। दिनै जागायनायनि गिबि सान बे हाबाफारियाव गोबां फरायसा फरायसुलिफ्रा बाहागो लादों। गेलेगिरि बिथांमोनाबो गोबां मोजाङै गेलेदों। बेनि थाखाय आङो गासिबो फरायसा फरायसुलि लोगो मोनथांफोरखौ साबायखर बावदों दिनै। लोगोसे दिनैनि जे बे हाबाफारियाव मिरु दुलाराय
बर' फरायसा आफादनि गेलेमु नेहाथारि गणेश बसुमतारी बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लादों आरो लोगोसेनो जोंनि गेजेराव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि प्रफेसार इन्दिरा बर' बिथाङाबो बे हाबाफारियाव काबादिनि बेखेवगिरि महरै बाहागो लादों आरो लोगोसेनो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि बिथांमोन आरो लोगोसेनो इउनिभार्सिटिनि माखासे गोबां प्रफेसारफोरा बेयाव बाहागो लानानै हाबाफारिखौ मदद खालामफैदों। गासै मोनजिब्रै डिपार्टमेन्टआ फुटबलाव बाहागो लादों आरो लोगोसेनो काबादियाव मोनजिनै डिपार्टमेन्टआ बाहागो लादों। गेलेजेननाय डिपार्टमेन्टआ जाबाय हिस्टरि भार्सेस बड'मोन गेलेजेननाय डिपार्टमेन्टआ आरो लोगोसे काबादि हिसाबै गेलेजेननाय डिपार्टमेन्टआ दिनै कमार्स डिपार्टमेन्टजों बड' डिपार्टमेन्टजोंमोन। चेम्पियन जाय जानो हायो बिथांमोननि थाखाय मा बिथांमोननि थाखाय जोङो बान्था फोसावनाय जादों। फार्स्ट प्राइजनि थाखाय फुटबल जोङो उइनारनि थाखाय 5,000 थाइसे आरो लोगोसे रानार्स आपनि थाखाय 3,000 थाइसे आरो लोगोसेनो ट्रफि आरो लोगोसे सार्टिफिकेट सेम काबादिनि थाखायबो 12,000 थाइसे आरो लोगोसे रानार्स आपनि थाखाय 3,000 थाइसे आरो लोगोसेनो ट्रफिजों सार्टिफिकेट जोङो प्रभाइड खालामगोन। बेयो दिनैनि जे हाबाफारि जे इन्टार डिपार्टमेन्टेल फुटबल आरो काबादि टुर्नामेन्ट लानाय जादों बियो बड' प्रेसार्सजों कानेक्सन खालामनानै लानाय जादों। जोंना बड' प्रेसार्सआ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जे बड' प्रसास बे प्रसेसआ जों फैबाय थानाय 29 सेप्तेम्बर बे सेप्तेम्बर खालि खुंजागोन। जोनोम सान आरो गुबुन गुबुन गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो जों लुबैयो केक। नंगौ, जोनोम सान आरो बायदि गाब गोनां बुब्लिफोराव नोंथाङाबो लुबैयो केक। मोनफ्रोमबो बुब्लियाव केकआ बयखौबो मुहिहोयो आरो देहाखौ थाजिम मोनहोयो। बेबायदिनो क'क्राझार सहर डन बस्क' एचएस स्कुल र'डनि वार्ड नं 4 आव दं नोंथांखौ मुहिहोग्रा आरो थाजिम मोनहोग्रा गोथाव केक। गोथार जोनोम सान फालिनाय बायदि गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो नोंथाङा लांफैनो हागोन क'क्राझारनि बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव गोरबो सोलेर थाजिम मोनहोग्रा मेजेरनाय गोथाव केक। बे गोथाव मेजेरनां केकखौ जानो लुबैदोंब्ला थोंजोङै मख'नाय थंआव थांनाबो लायनो हागोन आरो बिथांमोननि होखानाय 767601351888 8860607313 आरो 8800766409 जानबुं अनजिमायाव सुलादाना बुकिं अर्डारबो खालामनो हागोन। अब्ला माखौथो नेना थाखो? जोनोम सान आरो गाब गोनां बुब्लिनि थाखाय दानो अर्डार खालाम बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्ट अफ केक।